दिनै जोंनि सा माखारि जुज्लायगाव गामिनि ब्रह्म मन्दिरा दिनैसिमहालागै 1962 मायथाइनि 25 फेब्रुवारि सानावहाय गायसनजादोंमोन। गिबि गायसननायावहाय मोजाङै सोलिदोंमोन, नाथाय सम आरो बोथोरजों गोरोबनो हायैयाव जोंनि ब्रह्म मन्दिरा लुजेननायनिफ्राय बायफ्ले बुफ्ले जानानै दिनै नैबे गोजाम मन्दिर सिङावनो जोङो जयै अखा बांखा जिरायनानै दिनैनि नैबे गोदानै लुफुंजानाय बिटिआर सरकारनि प्रमद बर' बिथाङा जोंनोदि जे मन्दिर लुनायनि नामाव 8 लाख रां सेंसन खालामदों, बे सेंसनखौ जोंनिनो फंबाय मौसोम ब्रह्मआ लाबोनानै दिनै लुफुंनो हाबाय। बे लुफुंनो हानानै जोङो रायजो राजाया मोनसे सिन्था खालामदों जे बैसागुनि सिगां जोङो बेखौ बेखेवनानै आरो गोदान बोसोराव बे मन्दिरावनो जोङो गोसो खौसेयै हिन्जाव हौवा बयबो उन्दै गोरलै ज' जानानै बेवहायनो जोङो ब्रह्म धोरोम फालिनानै जोंनि जे धोरोम फालिनाय बेखौ इयुन जोलैसिम जों फालिलांनो थि खालामदों। दा दिनैहाय बे धोरोमसालिखौ बेखेवबाय बा बिथाङा बेखेवनानै होलांनो थाखाय बिथांनि सायावबो आङो आंनि गोसो गोरबोनि सिंनिफ्राय साबायखर बावबाय। आरो बिटिआर सरकारजों जाय सालायदों बिथां प्रमद बर' CM जानानै बिथाङा जोंनो रां अनसुंथाइ हरनायनि थाखाय बिथांनिबो सिमबो आङो गसाइनि खाथियाव आर'ज गाबनानै उननि समाव जोंहा जिरायसालिबो नांगौ आरो बाउन्डारि वाल नांबावगौ, बेखौ जेन' अननानै जोंनो आरो गोदानै सिम हरफिनो, बेखौनो आङो बिथांनिसिम साबायखर बावनानै आं फंनैसो बुंनायखौ बेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों। आंनि बिनाखाथा BCDCनि सिङाव थानाय नैबे जज्लायगाव गामियाव दिनै गोबां बोसोरनि उनाव नैबे ब्रह्म मन्दिर प्रमद बर' सारनि अननायाव नैबे ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनो हाबाय। दा नैबे गामियाव जज्लायगाव गामियाव ब्रह्म धोरोम सिबियारि गोबाङानो ब्रह्म धोरोमनि सिबियारि, खिन्थु मन्दिर गैयामोन। दा गावनि बे गामियावनो दा प्रमद बर' सारनि अननायाव लुफुंनो हाबाय। बेनिखायनो आङो जोबोद सारनिसिम आंनि BCDCनि नैबे जज्लायगाव गामिनि रायजो राजा जानानै आङो साबायखर बावो, जाहाथे इयुनावबो सारा बेबायदिनो अनसुंथाइ हरबाय थायो। दा बर्थमान बेवहाय जोंनो जिरायसालिबो नांगौ, लोगोसे बाउन्डारि वालनिबो दरखार जागोन, जाहाथे इयुनावबो जोङो सारनि अननायाव बेफोर सुबिदाखौ मोननो हायो। बेनिखायनो आङो सारनिसिम साबायखर बावनाय थाबाय। दिनै आं जज्लायगाव गामिनि ब्रह्म धोरोमनिनो जोंनि कमिटिनि प्रेसिडेन्ट जानानै आं नैबेखौनो बुंनो सानो, प्रमद बर'नि सायाव माने हाजार बोसोर ब्रह्म धोरोमनि कमिटिया ओरैबायदि सान्दुं अखा धोरोम फालिबोनांदों। दिनै UPPL प्रमद बर' सर्टकाट जानानै जों दिनै ब्रह्म मन्दिरखौ लुफुंनो हाबाय, मोनफुंनो हाबाय। बहुद गोजोनथाव। प्रमद बर' सारनिसिमबो हाजार आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर थाबाय आरो आं बेखौनो बुंनानै फोजोबनाय जाबाय। कम्पिउटार कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। कम्पिउटार कर्सनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननायनि खाबुखौ लानानै फैदों क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय MS फ्लाइं रुट इनस्टिट्यूशना। बयखौबो थ' बेहाय क'क्राझार सिङाव थानाय खोदोमथला फ्लाइं रुट इनस्टिट्यूटआ हस्पिटेलिटी मेनेजमेन्ट आरो एभिएशननि अनगायै कम्पिउटार कर्सखौबो लन्च खालामनाय जादों गोदान। थ' बेहाय दा फ्रि एडमिशन सोलिगासिनो दङ, जेरै जोङो जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं बेखौ गासिखौबो होनाय जागोन। थ' जायफोर केन्डिडेटफोरा गोसो दङ बेहाय माने थाबैनो रेजिस्ट्रेशन खालामनो हागोन। एडमिशन फ्रि सोलिगासिनो दं।
एभिएशन आरो हस्पिटेलिटी मेनेजमेन्टनि फोरोंथाय होबोबाय थानायजों लोगोसेनो देग्लायनिफ्राय लानानै फैबावदों क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना कम्पिउटारनि कर्स आखा-फाखा रोंगौसार फोरोंगिरि आरो मोजां खाबु थानाय बे फसंथानाव PGDCA, DCA, CCA, जाभास्क्रिप्ट, वेब डिजाइनिं, CC प्रग्रामिं, इलास्ट्रेटर, स्टेनोग्राफी विथ टाइपिं बायदि बायदि कम्पिउटार कर्सफोरनि फोरोंथायखौ नोंथांमोननो होनो थाखाय बे समाव नेनानै दङ क'क्राझारनि खोदोमथलायाव थानाय एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशना गोदानै जागायनो लानाय कम्पिउटार कर्सनि थाखाय बे समाव एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव गिबि खेबनि थाखाय मुं थिसनगिरिफोरा बेसेन होनाङालासे मुं थिसननायनि खाबुखौ मोननो हागोन थारैनो नोंथाङाबो कम्पिउटारनि गियान सोलोंनो गोसो दङ नामा जुदि गोसो दङ अब्ला गोबाव खालामाजासे क'क्राझारनि एमएस फ्लाइंग रुट इनस्टिट्यूशनाव सोलों लानो थाखाय नोंथाङा 9394 796813 एबा 8099554765 जानबुं अनजिमायाव फोनांजाब खालामदो